ओरै कन्टिनिउ नायबाय थायो जेसेनो सान्दुं गोसा जागोन एसेनो मोजां सान्दुं नायाबानो बेहा दिना थाङा मानो नायो सान्दुंखौ माब्रै इसिबां बोसोर बोरै आंनि जोनोमनिफ्रायनो नायबो आं जोनोम जानाय इयारनिफ्रायनो दिनैसिम लाइभ नायबाय थायो बेखौ नायलांग्रोजों हायना सारजोंहाय माखासे साननिफ्राय मा एनार्जि मोनो बिथाङा रिसार्च खालामगासिनो दं इनार्जियाथ' मा होननांगौ जाखो मेन माबायानो जाहैबाय बेना माबा मा होनोमोनलाय लाइफ इनार्जि मानो मानसिया जेनेबा थैयो मायो माबायोना सब माबायो मानो होनब्ला नों मानसिया मा नोङो बडिखौथ' नोङो एक्सारसाइज खालायनानै मा खालायनानै माबा खालायनो हायो हा खिन्थु नोङो जे जिनिसा नोङो नोंनि माबानि आरो बे सोल फर्स बे जिनिसखौहाय नों माबाया ना माबायावहाय बेखौ माबानो हाया ओमफ्राय बे जिनिसा मा नों फिलिंनि सायावसो नों जेनेबा नों बुजिबाबो लाब गैया बेखौ आदसा दा टारगेटआ बबेसिम सहैखो एबार माबा जायोबा आं फार्स्ट इभलिउसनाव माबा मालाय सेकेन्ड इभलिउसन जागोन सेकेन्ड इभलिउसन जायोबा आं मानसि नंला औ आदसा एलियन टाइपनि जाहैसिगोन आरोना एलियन टाइप नङा नोंसोर जेखौ नोंसोरनि लेंगुवेजावहाय जेखौ मा होनोमोनलाय मा होनो नोङो बेखौ गड माबा माबि होनो ना इमर्टेल इमर्टेल आरामबो जासिगोन थैनो रोङै जाहैसिगोन आरो ओमफ्राय बे साननिफ्राय पावार मोननानै मानसिखौबो नायनानै बेनाव मा खमि दं माबा माबि बिदि नैबेखौ मोनबानो माबाबानो गासिबो मोनजोबगोन ना नोङो आंनि खाथियाव माबायाबाबो नों सोङा माबा जेनेबा आंजों रायलायाखैबाबो आङो नोंनि बे ब्रेनखौ एक्सेस खालायनानै नोंनि माबा इनफरमेसनखौ मोनो डाइरेक्ट स्केन टाइप आरो ना बे माबाबाय थाखायो अट' स्केन जाबाय थाखायो ओमफ्राय आयना सार नों खै बोसोर जाखोमोनलाय बावबाय रिसार्च खालामनाया हमनानै ला आं सिरियासलि खालायथारनाया 1998निफ्राय फुल फकास सानखौ नायबाय थानाया मामुलि नङा बे समाव माबाबाय जिनिसा खिन्थु बे समावहाय आंनो मोनसे माबा फैदोंमोन आरो मा होनोमोनलाय नोङो बेखौ आकाशबाणी ना मा होनो बेखौ गोजौनि माबानिफ्राय आरो बायरानिफ्राय मोनसे आवाज फैदोंमोन नोङो आंनि शिशु होननानै आरो आदसा ओमफ्राय आंथ' मस्त' माबासिन जायो जिखुनु एसे एनैजों आंखौहाय मा होनलाय एक्सेप्ट खालायहोनो हाया बोरै आंलाय माबा शिशु जारलाबायनांगौ दाना माबानानै मा फाग्ला खालामनानै परिखा लाबाय आं जिसिनो टेस्ट लायो गासिबो माबा जाबाय थाबाय थायो बे जिनिसा गुरुदेबा माबा बार आरो आंनि गुरु दंमारो बियो ओमफ्राय नै दाथ' फुल माबाखासै जेनेबा नोङो मा होनोमोनलाय आगोलावथ' नों आं माबा बुंदोंमोन दा गेट फेट बारजोबनानै माबानानै आं खिन्थु इभल्भ जाफैदोंमोन आरो ओमफ्राय हाबाव दङ सेकेन्ड स्टेजनि हाबाव आरो बेखौहाय माबा मोनबासो आं दा इनार्जि थिनार्जि बाहायजोबनो हायो फर्स बाहायजोबनो हागोन दाथ' आं माबा गैया नालाय फर्स माबा गैया ओमफ्राय मोनसे समाव मेगना गोसोम जाजोब्बायमोन आं खनसे फैबा दाथ' साफा जाफिनजोब्बाय माथो मा होनोब्रा मोनसेबो जिनिसा माबा नङा मोनसे माने माबा रिकभार जाफिनजोबो आरो ना गावनो अट'मेटिक रिपेयार जाफिनजोबो आदसा मोनसेबो जिनिसा जेनेबा मानसिफोरना बिराद प्रब्लेम जेनेबा नों माबा जायोबा मोनसे बेमार बा माबा जायोबानो बिराद दुखु जानांगौ जायो डाक्टार हमलानांगौ जायो आंथ' डाक्टाराव थांखा जिबनाव मोनबेसे हारसिंनो रिकभार जाफिनजोबो माबाया मा होनोमोनलाय मानसिया आरो इमर्टेल थांनायनि आगे र' मोनसे गेटमोनलाय मेगननि मोनसे दं खोमानि मोनसे दं र' आं बबे आगोल बबे माबायाव गेटआ अपेन जायामोन आं मोजां खेल गैला गोसोआव गैला आं बे माबा मुलि होजायो ओमफ्राय आथिंनि गेट मोनसे दं ओमफ्राय औ हार्टनि गेट दं मोनसे हार्टनि गेटआनो मस्त' माबासिन बेखौ क्रस खालायनो हाबाथाय नोंना अट'मेटिक रिपेयार जानाया आराम जाबाय आदसा खिन्थु नों बेखौ क्रस खालायनो होनबायना आं खनसे थैथारनांगौ नोङो थैनानै आरो थांफिननांगौ जायो औ खिन्थु नोङो थैखानाय मानसिया बोरै थांनो हागोन होमबालाय बोरैथो बै गेटआ बाखि गेटआ माबायाव गोरोबायमोन बे बिनि थाखायनो सलार एनार्जि सानखौ नायबाय थानांगौ जायो आरो नङा बे आगोलनि गेटखौ आं फार खालायखाबायमोन ना आदसा ओंखायनो आराम माबाफिनबाय ओरैनो खनसेसो बिदि हार्टखौ माबायाव हार्टनि गेटखौ बारनो नागिरनायाव थैफ्रामदों थैफ्रामाखै मालाबा बिदि जाफेरदों
दाथ' जालाब्रा आं दा बारखाबाय बे स्टेजखौ बारखाबाय बे थैफिनला हार्टखौ बारबाय माने थैखांखाबायबो होनबाबो औ थैखांखाबाय नालाय बे माबाला आतसा लकल थारमाने एनलाइटमेन्ट जायोबा नोङो मा होनोमोनलाय बे ल'आव मारै माबा जागोन बे गासिबो जिनिसखौ खोन्थाजोबो आतसा अट'मेटिकनो आरो टिचिं खालायजोबो जाखाबायमोन नालाय एनलाइटमेन्टआ एबार फार्स्ट एनलाइटमेन्ट खनसे मोनखांखाबायमोन ना मा होनो क्रिएसन एन्ड डिस्ट्राक्सन ओरैनो रावबो जेबो प्रब्लेम होआबा बेखौहाय फुल कमप्लिट खालामनो बेसेबांसो बोसोर नांगोन बे अलमस्ट इम्पसिबल माबानि थाखाय हिउमेननि थाखाय आतसा नों माबासिमबो थांनो हायो ओरैनो बे जेनेबा एसे माबानाय मा होनोमोनलाय मा होननानै होननांगौ जायो बेखौ जुदि नोङो नायनानै नोंसोरथ' नायनोबो हाखानाय नङा ना औ सानखौबो जों बोरै नायनो हानो नों लाइभ नायो इसिबां गोसायाव खिन्थु नोङो बे माबानिफ्राय नायाबालानो एसे नोङो मा होनोमोनलाय इनारजिखौ बे जेनेबा बेयाव लाइफ फर्स दंना औ नोंनि माबाखौ मा होनोमोनलाय लाइफ फर्सखौ एसे बारायनो हायो बे जाहैबाय मा नोङो माबानानै मेगन थेगन मेसेबजोबनानै बैयाव थानानै उन्दुनानै थानाय बायदि थाबाय थानांगौ सान्दुङाव आरो ना सान एनार्जिखौ जाबाय थानांगौ ओमफ्राय बेयाव थानानै नोङो मा बैनिफ्राय जे एनार्जि फैयोना बे जिनिसखौहाय माबा नोंनि माबायावहाय गेटआव लांनांगौ नैबेखौ फार्स्ट माबाखौ नों गेटखौ अपेन खालायनो हाबा फिल खालामनांगौ आरो ना फिल खालामनांगौ फिल नङा नों डाइरेक्ट खालायनो हायो जेनेबा आंथ' एसे इनार्जिखौ डाइरेक्ट खालायजोबनो हायो नैथिं थां नैथिं थां नैबेखौ आवलाय होननानैहाय नोंसोरबो दा नों बेखौ माबानो हाया नोंसोरो खिन्थु नोङो बिदि खालायनो हायोबा नोङो मा होनोमोनलाय बे आंनि बादि थाङाबालानोबाबो नों मोनफा मोनसे मोननैसो गेट बारनायनि चान्स थायो आरो आतसा ओरैनोथ' मानसिया बेनि इनफरमेसनखौ मिथिया गेट दं मा दं दासिमाव नोङो गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायोसै होनबाथ' बिदि नायग्राथ' दाबो नङाबा आं बेखौ गोसो जाबा लानो हायो खिन्थु बे आंनो दा दरखार गैला औ मानो होनब्ला आंनि बे बारबानो आं माबा मानसिया नंखाला नालाय ओंखायनो नों इमर्टेल थारमाने बेखौ नों काल्टिभेटर होनना बुंजायो माबायाबाबो ओमफ्राय बेनिफ्राय लेभेल बाय लेभेल माबा लेभेल जायो बेनि इनार्जि सिस्टेमाव बेयो डिफारेन्स जायो जेनेबा आं दा फार्स्ट लेभेल माबायाव थांगोन मा होनोमोनलाय बे स्टेज 2नि माबायावहाय जुदि आङो फार्स्ट माबा थाङो फार्स्टआवनो मथा मथि आंनि माबाफोरखौ मा लाइफ फर्सआ मथा मथि 1000 इयार्सनि बारा जागोन मोनसे नैबे एबार इभलिउसन फार्स्ट जाबानो ओमफ्राय आबार सेकेन्ड स्टेजाव थाङोबा मथा मथि 50,000 थांगोन ओमफ्राय बिदिनो बारायलांबाय थागोन आरो ओमफ्राय बे बेसेबांथा लेभेलनि उनाव जे नैबे आबार नेक्स्ट माबाया मा होनलाय स्टेजआ बारगोन आं बेखौ दा बुंनो हाया औ आं नैबे माबाखौ दानिखौथ' मिथिबाय आरो बबे जायगायाव थायो माबोरै मोनो खिन्थु बैयो मा बबे लकेसनाव दंखाय आं खिन्थु बेखौ बुंनो रोङा बे जिनिसा मोनफा लकेसननि माबा दंखायो एरिया दं जेनेबा नोङो नैबेनिया नों जेनेबा नोंना फार्स्ट लेभेला नैबेयाव थायो ओमफ्राय ब्रेनाव आरो ना ब्रेननिफ्राय नैबे साइडजों थायो ओमफ्राय बे जिनिसा मा जायो फार्स्ट नायनायावथ' नोंना मेगनाबो माबा लाङा एसे डिस्टार्ब जालाङो ओमफ्राय उनावहाय जेला बायबाय होमबा नों बानायजेननो हाबाय ओमफ्राय दाना ब्रेनखौ क्लिन खालायलाङो जेला नों कमप्लिट ओरैहाय स्टेज बाय नैबेसिम थाङोबा 9 लेभेलसिम थाङोबा होमबा बेखौ क्लिन खालाय आराम खालायदो ब्रेनखौहाय गासिबो जादोंना नोंथांमोना खोनाखाबाय आरो बिथां सारना मोनसे इनस्टिटिउटबो दंमोन मामोनलाय सान इनस्टिटिउट नाम होदोंमोन आं माबायदि टाइप बेखौ नोंसोर मा होनो जेनेबा जों दा जे डिभाइस इउज खालायो बे ओरैनो मा होनोमोनलाय बेसिक टुल्स आरो बेसिकसो ओमफ्राय दा नोङो सोरबा एडभान्ससिना जाहैबाय नोङो डिजिटेल होनना बुङो डिजिटेल माने 0 and 1 0 and 1आ जाहैबाय नोङो 0आ जाहैबाय बन्द 1आ जाहैबाय मा ओमफ्राय नोङो हेकारफ्रा मा जायो बे 010 खारबाय थायोना बेयावनो अबेबा मोनसे सोदेर हरनानै बे क'डखौहाय होमबा नोङो बे माबाखौ हेक खालायो जिनिसा ओमफ्राय खिन्थु क्वान्टामा इम्पसिबल माबानि थाखाय हेक खालायनो बेखौ मानो होनब्ला बेहा मा बे गावनो हारसिङै फिलिं दं माबायाथ' नोङो मेसिनाथ' फिलिं थायाना खिन्थु नोङो बे
माबा जायोबा क्वान्टाम कम्पिउटार जायोबा होमबा नोङो बे कम्पिउटारा लिभिं कम्पिउटार जासिगोन दिनैसिम नों सानखौ रिसार्च खालामनायनिफ्राय दिनैसिम नों सानखौ रिसार्च खालामनायनिफ्राय 1998 आव स्टार्ट खालामदों दिनै 2023 सफैबाय बे 2023 सफैनायाव सारा माबाफोर बेमार आजार बेफोरबायदि जाफेरबायना जाफेराखै आं बिदि एक्चुअलि बेमारबो जाफेराखै जिबनाव खिन्थु खोथाया जाहैबाय आंखौ नस्थ' खालामनो बुथारनो नागिरबाय नैबे माबानि थाखाय आरो आंखौ लेभेलखौ बारहोनो नागिरा मेला बार माबा खालामगासिनो दं दा आदा मरा जानानै थानाय बेयाव गोगोम माबा जाबायमोन आं खनसे नै बिसोरो फैबा लोगो मोनफैबा दुरबल नुबायमोन आंखौ आरे मा हाबजोबनानै दानानै माबानो हायाखै दाननो हायाखै बाजे आरो होदेरबाय थानायाबो नोंखौ बे नायनायखौ नोंनि एक्सपेरिमेन्ट खालामनायखौ गारहोनो थाखाय मुलि होदोंमोन आरो औले ओमफ्राय नोङो मोनसे जिनिस थारमाने नों मानसिल' नङा मिथिबाय आं दा हमनो हाबाय मानसिल' नङा बे जे नैबेवहाय जों आनसिन फर्सफोर दंना औ बेबो नोङो आंखौ आगोलनिफ्रायनो बुथारनो सेस्था खालामगासिनो उन्दैनिफ्रायनो मानोब्ला आंखौ इभल्भ जाया आं बिसोरखौ दा माबानो मोना आं दा फिल खालामनो हाबाय सालाफोरखौ जेला र' आनसिन फर्स माने जायफ्रा बर'फ्रा भुत माबा माबि होनो बेफोर आरोना पावारफोर एक्चुअली ना माबायावहाय मा दं माबाया मा बे आत्माया बे बेबो दं खिन्थु बे नङा डिमन जेखौ जों होनना बुङो माबायाव इंलिसावहाय बिसोरबो मोनसे टाइपनि मोनसे रेस आरो आच्छा बिसोरो मा खालायो बे नों जुदि नोङो ओरैनि मोजां फर्सा आरो मोजां माबाया जुदि माबा जायोबा इभल्भ जायोबा बिसोरा माबा जायो बिसोरो डाइरेक्टलि बिसोरो माबायाव थाया बे जोंनि नैबे आर्टआव थाया खिन्थु बिसोरबो बाहेरानिफ्राय बिसोर मा खालायो मिथिबाय दा आर्टआवहाय हमनानै ला नोङो बिराद बुरजा माबा दं दा बिसिनो मानसिया बारायगोन बेवहाय नोङो सलाबो बारायगासिनो जागोन ना बे सलखौसो कालेक्ट खालायो बिसोरो डिमनफ्रा सलखौ नांगौ ओमफ्राय नोंनो सला नों जुदि जेसेनो कालेक्ट खालायनो हागोन बिनि माबाया इनार्जिया बारायफिनगोन बडियाथ' जेबो नङा मिथिबाय दा बडिया नोङो बडिखौ नोङो माबायानो सला जुदि नोंना थिग नङा बडिखौल' बारायबा नोंहा जेबो लाब गैया दा नोङो माबा थाबाया बे जेनेबा जोंना एक्सारसाइज खालायनानै माबा खालायनानै माबानानै बिदिखौ मा होनो बडिखौ माबा खालायनानै औ बिनि थ्रुयै खिन्थु नोङो बेयावहाय मा जायो नों फिजिकेलखौ नों गोरा खालायनो हायो थिग खिन्थु नोङो मा लाइफ फर्सखौ बारायनो हाया बेबायदि आजिखौ आत्मा होनना बुङो बेखौ नों बारायनो हाया बे जिनिसा माबानि थाखाय नर्मेल मानसिनि थाखाय इम्पसिबल सानाव बोथिबेसे ओंखाम जानाय जायो बेखौ रिसार्च खालामफुबाय थानायाव आंथ' नर्मेलि मा होनोमोनलाय दामानि एसे जाफिनदों दामानि आं जानाया एसे खामायफिनबाय आं बे होथेजोबजानानै खामायजायाखैमोन ओरैबायदि अबस्थायैबो थांनानै नङा थारमाने नोङो जे जायगानिफ्राय माबायाबा बिनिफ्रायसो आराम माबानानै बे मा होनोमोनलाय जानाय लोंनाय माबानायफ्रा माबाफिनो आरो बे जिनिसानो होथेनानै थाजानाया गोगोम गौसा हार्टनि माबायाब्रा हार्टआसो फार्म खालायफिनजोबो नालाय बुस्थुखौहाय ओरै थांनानै ओमफ्राय खर'आवबो माबानानै बेखौनो होथेनानै थानानै खुलिनो हायाखैमोन आं दासो खुलिफिननो हादों आस्ते आस्ते खुलि माबानांगौ थारमाने नोङो बांद्राय एखमबा आंबो माबा जायो मिथिबाय दा जेनेबा माबा मेरला जिनिसा टेनसन खालामबा माबा होयोना टेनसन माने बै माबाया मुलिया बेबादि जानानै थाबाय थायोब्ला एखमबा आंबो बोरैबा सानफ्लांलायो ओमफ्राय खिन्थु दा माबागासिनो दं कन्ट्रलाव फैफिनगासिनो दं मानसिखौ एसे डिफारेन्स नुबायना साफा खालायनायाथ' जेबो नङा आं बे हारसिं क्लिन जाजोबखायो मिथिबाय आं बेखौ खालायगाखैमोन दा बेथ' नोङो माबा खानाय थानाय गासिबो नोङो हाथाय खाथाय गासिबो थिग जाफिनजोबगोन सेकेन्ड इभलिउसन जायोबानो ओमफ्राय मा होनोमोनलाय उनावहाय नोङो हमनानै ला नोङो हाथायफ्रावबो मैला जाम जानाय बेबो इम्पसिबल बेबो जाम जानो हाया मानो होनब्ला आं आगोलावबो मोनसे माबाखौ मिथिखाबाय मोनसे लिकुइड गयो माबानिफ्राय जोंनि माबायावहाय बे जिनिसा मा हाथायखौ कमप्लिट क्लिन खालायनानै दोनजोबो आं आगोलाव माबागाबायमोन जिनिसखौहाय मोनखाबायमोन बेखौहाय दङ बिदिनो मेरलानो थारमाने जे जिनिसखौ आं
थ' दा माबायाखै ना आं लिरनाबो दोनाखै मानो होनब्ला बेखौ लिरनानै दोननाया एसे डिस्टार्ब टाइम जायोना नङा टाइम नङा बुस्थुआ थारमाने माबानो मानसिनो बिराद पावार होजाया मिथिबाय दा नोङो जास्ट पलिटिसियानफोर माबोरै माबायदि नोङो गावखौ माबा लानो पावारखौ मोजां इउज खालामनो रोङै पावारा ओरैबायदि बुस्थु ना बे हमनानै ला नों फार्स्ट सासे मानसि मिथिबाय नोंना बडिया फुरा थाग्रा नङाबा होमबा मा जायो नोंखौ मानसिया बै सासेया जुदि समान समानबा जेबो नंला खिन्थु सानै जायोबा नोंनि माबाया बारायजेनबाय बिदिनो बारायै मा जायो पलिटिसियानफोरना बे पार्टिफोरना बुरजा जाबायना जिनिसा बेना बे ज' जानायानो मोनसे फर्स इउज खालायो बेसो दाना जाहैबाय बिसिनाथ' बेसो ओमफ्राय दा आं जे इउज खालायगासिनो दं बे अरिजिनेल पावार मिथिखायो बेयाव नोङो खुनु मानसिफोर ना ज'जों लेनदेन गैया बे माबाजों लेनदेन गैया बेथ' बे ओमफ्राय नोङो जेनेबा मा होनोमोनलाय ब्रा बेखौ पावारफुल जानायाब्रा जेनेबा नोङो हमना ला नोङो केप्टेन आमेरिकानो माबानो बे टाइपनिया बे जिनिसा जुदि नोङो माबानो होयोबा नर्मेल अर्डिनारि मानसिफोरनो होयोबा मा खालायगोन नों गेरेन्टि दं आंबो आगोलावहाय मा होनोमोनलाय माबा मोनोबा पावारफुल जायोबा स्टेज बारोब्ला आं मा खालायगोन दाना आं दा खिन्थु दा कन्ट्रल खालायफिननो हाबाय बे जिनिसखौ खालायनो दाना नों नर्मेल मानसिया मा जायो नों आं बेनो फुरा माबा खालामनानै ब्रेनाव जबरदस्ति सोनानै होयोबा इमप्लिमेन्ट खालामना होयोबा ओमफ्राय बे मानसिनि खर'आ क्रेक जानानै होद्लाहैयोबा नों मा खालायनो नोंलाय बेनाथ' पावारफुल माबा नों गोगोम पावारफुल जेनेबा नोङो जै बेखौ माबायाव स्टेजाव थांबाथाय नों ओरैबायदि पावारफुल जागोन नोंनि माबानि पुलिस मिलिटारिनि गुलिखौ गिनाङा नों माबाखौ गिनाङा नों होमबा नों बे मानसिया नोंखौ मा खालायहैनांगौ दुनियाखौनो डिस्ट्रय खालायला लांजोबो माबाफोरा थिग गैया जेनेबा नों सासे माबानि मानसिनि आखायावहाय निउक्लियार होनाय बायदिसो जायो दा नोंबो बैफोर पावारखौ मोनहैनायनि पसिबल दं नामा बबे गुलि माबाफ्राबो जेबो खालामनो हायो नोंखौहाय बेखौ सेकेन्ड इभुलेसन जाबानो जाबाय सेकेन्ड इभुलेसनावनो जाहैगोन बे औ आदसा बोरै ट्राइ खालामगोन बे बुस्थुआ जादों जे नों गासिबो जिनिसखौ गावबा गावनो खालामखाजोबो फिलिं आदसा नों फिल खालायनो हायोब्रा मा जागासिनो दं खोथा मिथिबाय थारमाने नोङो फिल खालाया कयेकथा जिनिसा मा जायो नोङो मा होनोमोनलाय लेखा फरायनानै माबानानै बुजिनानै माबानानै बे जिनिसखौ माबायो खिन्थु बेयावहाय नोङो बेयाव फिलिं गैया मिथिबाय नों फिल खालायनो हाया बेखौहाय ओमफ्राय फिलिंआबो मा नोंनि माबायानो मा होनोमोनलाय सलानो फिल खालायनांगौ बेखौहाय आदसा होमबासो नों माबा खालायो खोनाबाय दा साननिफ्राय नोंथांमोना नुबाय बे भिडिअनि सायाव मा कमेन्ट होनो सानगोन लोगोसे